फ्रेंड्स नोंथांमोना मैया रिपब्लिक डे पेरेडआव मोननैसो हाथियारनि नामखौ नुनो मोनदों मोननैसो मिसाइलखौ नुनो मोनदों बिनि मादाव मोनसे मिसाइलखौथ' नोंथांमोना आंनि गोबां भिडिअ नुबाय थादों मोनसेया जाबाय ब्राह्मस बे ब्राह्मस मिसाइलनि सोमोन्दैथ' नोंथांमोना बहुत बार खिन्थाबाय निश्चय मोनथाम मोनब्रैसो आं भिडिअ बानायबाय बेनि सायाव स' बिनि सोमोन्दै नोंथांमोना बुंनो गोनां जेबो गैया नाथाय नोंथांमोना थारैनो मोननैसो गोदान हाथियारनि मुं नुदों जानांगौ जायफोरा हाथियार मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय बुंदों मोनसेया जाबाय प्रलय मोनसेया जाबाय पिनाका मोनसेया जाबाय आकाश बबेखानि अग्निबाना रकेटसो मोनसे स' अग्निबाना मोनबो मिसाइल नङा बे मोनसे रकेट स' बेफोरखौ मा खालामदों मैया रिपब्लिक डे पेरेडआव दिन्थिदों बिनि बादैबो गोबां दिन्थिदों आं बाखिखौ बुंनो थाङा नाथाय मोनसेया जाहैबाय मा प्रलय माने मा जागोन एपोकेलिप्स ना प्रलया माने जोबस्रांनाय प्रलय माने जोबस्रांनाय स' बे मिसाइलनि नामाबो जाहैबाय मा प्रलय स' इन्डियानि हाथियारफोरनि नामा ओरैबायदि जायोना मोदाय दावनायनि मुंजों जायो बहा महाभारत रामायण बहाबा पुराण बहाबा माने बेदफोरनिफ्राय लानाय जायो नामफोरा मेक्सिमामानो स' प्रलय मिसाइलनि ओंथिया मा प्रलय माने जाबाय फोजोबस्रांनाय प्रलया बबेखानि नामा जेरै प्रलय बेबायदिनो बे मोनसे शर्ट रेन्ज बेलिस्टिक मिसाइल बेयो शर्ट रेन्ज बेलिस्टिक मिसाइल बिनि जि स्पिड बेयो 1.6 मेगनि स' नोंथांमोना थारैनो बेखौ नुगोन दसेनो नुगोन आं नोंथांमोना स्क्रिनाव दिन्थिगोन रिपब्लिक डेआव माबायदि दिन्थिदों बेखौ आं नोंथांमोना दिन्थिगोन गुसुं काट खालामनानै बे भिडिअखौ नोंथांमोना आं दिन्थिगोन स' 1.6 आरो बेनि जि अपारेशनेल रेन्ज बे प्राय 400 किलोमिटार होनना बुंदों नाथाय बे 500 किलोमिटारसिम मा खालामनो हागोन एटाक खालामनो हागोन प्राय 93 किलोमिटारनिफ्राय प्राय 500 बा 400 to 500 किलोमिटार डिस्टेन्सहालागै बे मा खालामनो हागोन एटाक खालामनो हागोन स' बे मोनसे शर्ट रेन्ज बेलिस्टिक मिसाइल बेनिखायनो बेखौ शर्ट रेन्ज डेट मिन्स दावहानि समाव बेखौ इउज खालामनो हागोन आर्मिफोरनि थाखाय बेयो स' आर्मिफोरा बेखौ दावहानि समाव इउज खालामनो हागोन सुथुरनि हेंथायै बे मोनसे सारफेस टु सारफेस मिसाइल बबेखानि बे मोनसे सारफेस टु सारफेस मिसाइल डेट मिन्स बेखौ एयाराव लन्च खालामनो हाया बाराव फैनाय मुवाफोरखौ बेजों एटाक खालामनो हाया जेरै टेंक टप बेबायदि हायाव स्टेबलै थानाय गारि मटरफोरखौ एटाक खालामनो हागोन बा बबेबा माने कमान्ड सेन्टारखौ एटाक खालामनो हागोन बबेबा कन्ट्रल सेन्टारखौ एटाक खालामनो हागोन हायाव थानाय बा बहाबा आर्मी बेसखौ मा खालामनो हागोन एटाक खालामनो हागोन बेजों स' बेबायदि डेट मिन्स बे दावहाथिलियाव बाहायनाय The next on display on Kartavya Path is the Pralay weapon system. Pralay is a surface-to-surface tactical weapon with a range in excess of 400 kilometers, designed to neutralize a wide variety of targets in the battlefield with pinpoint accuracy. This Pralay weapon system is led by the project director, Dr. R. Srinivasan. And next नोंथांमोना नुदों मोनसे मिसाइल बे जाहैबाय मा ब्राह्मस मिसाइल ब्राह्मस मिसाइलखौ अलराउन्डार मिसाइल होनना बुंनो हागोन बेखौ लैथोनिफ्राय लन्च खालामनो हागोन साबमेरिननिफ्राय जाहाजनिफ्राय फाइटार एयारक्राफ्टनिफ्राय हेलिकप्टारनिफ्राय आरो हानिफ्रायथ' हायोआनो बबेबा टेंकनिफ्राय लन्च खालामनो हायो बेखौ बबेबा ट्राकनिफ्राय लन्च खालामनो हायो बेखौ हा सिंनिफ्राय जायखिजाया मबाइल लन्चारनि बादैबो स्टेबल लन्चारनिफ्राय बेखौ लन्च खालामनो हागोन स' गोबां भेरिएन्ट दं बेनि हेलिकप्टार भेरिएन्टआ बेलेग फाइटार एयारक्राफ्टनि भेरिएन्टआ बेलेग साबमेरिन भेरिएन्टआ बेलेग स' बेयो मोनसे सुपारसनिक बे रामजेट इन्जिन दं बेवहाय डेट मिन्स एर'प्लेन बायदि खारगोन बेयो रामजेट इन्जिन सुपारसनिक क्रुज मिसाइल बेयो भारतनि स' बेनि जि रेन्ज बे जेनेरेलि फाननो थाखाय बानायनाया जाबाय 290 किलोमिटार्स फाननो गुबुन हादरनो जेरै फिलिपाइननो फानदों इन्डिया स' फिलिपाइन जि दिपगोबा बे 290 किलोमिटार रेन्जनिखौ बिसोरनो फानदों नाथाय इन्डियाव जि बाहायनाय गुबुन जेसेबां भेरिएन्ट दङ लैथोनि जाहाजनिफ्राय गावनाय भेरिएन्टआनो जा बबेबा सारफेसनिफ्राय लन्च खालामनाय भेरिएन्टआनो जा गुबुन बेबायदि जेसेबां भेरिएन्ट दङ बेफोरो प्राय 800 किलोमिटारनिफ्राय 900 किलोमिटारसिम जानो हागौ बा 450 निफ्राय 600 ओरै जानो हागौ माने बिनि गेजेराव थागोन आरो नेभिनि थाखाय गुबुन रेन्ज एयारफोर्सनि थाखाय गुबुन रेन्ज बा लेन्ड आर्मिफोरनि थाखाय गुबुन रेन्ज डेट मिन्स मेक्सिमाम जि रेन्ज बेयो 900 किलोमिटार बर्तमानाव आरो फिउचाराव बेनि मोनसे हाइपारसनिक भार्जन जायखौ ब्राह्मस 2 होननानै बुंदों ब्राह्मस 2 बे ब्राह्मस 2 बेयो जागोन मा हाइपारसनिक स्पिडजों खारगोन
That means बेनि जि मेक बेयो 5 नि सायाव जागोन 5 मेकनि सायाव जागोन जनरली ब्राह्मस जि सुपारसनिक क्रुज मिसाइल बेनि स्पिडा 3 मेक होननानै बुंदों आरो 3 मेक 3 स' बुहुमाव क्रुज मिसाइलफोरा बेनिख्रुइ स्पिडसिन गैया स' बुहुमनि मादावनो फास्टेस्ट क्रुज मिसाइल बेयो ब्राह्मसआ स' जोबोर गिलुबालु मिसाइल बेखौ दिनैसिम इन्टारसेप्ट खालामनानै बेबायदि सिस्टेम बुहुमाव गैथ'वा बेखौ रासियानि P-800 ओनिक्स नामनि मिसाइलनिफ्राय बानायनाय जादों। श्रृंखला में आगे बढ़ रही है इस समय मैकेनाइज्ड कॉलम्स के क्रम में कैप्टन सूरज सिंह के नेतृत्व में 344 मिसाइल रेजिमेंट से ब्रह्मोस की विशिष्ट टुकड़ी। ब्रह्मोस एक सुपरसोनिक क्रूज मिसाइल है, 400 मीटर की प्रभावशाली रेंज के लिए प्रसिद्ध है। अद्वितीय सटीकता, विनाशकारी प्रभाव और दुश्मन के इलाके के अंदर तक हमला करने की उल्लेखनीय क्षमता। 344 मिसाइल रेजिमेंट का आदर्श वाक्य सबसे आगे सबसे तेज। पिनाका रॉकेट सिस्टम पिनाक नामनि बोरलाइनिफ्राय बेखौ लानाय जादों स' बे मोनसे इन्डियानि माल्टि बेरेल रकेट सिस्टेम माल्टि बेरेल माने माखासे माने रकेट थागोन जेनेरेलि 6टा 12टा थागोन आरो गासै मोनसे बेटारियाव 72टा खनसेनो लन्च खालामनो हागोन 44 सेकेन्डनि गेजेराव बेखौ लन्च खालामनो थाखाय अनलि 44 सेकेन्ड नांगौ दैट मिन्स 44 सेकेन्डआव मोनसे बेटारिनिफ्राय 72टा रकेटआ ओंखारलांगोन स' गिलुबालु रकेट बेनि जि रेन्ज बे प्राय 40 किल'मिटारसो होनना मिथिनाय जादों बा बेनिख्रुइ बांसिन जानो हागौ बेबो बहुत बेलेग दङ गुबुन भेरिएन्ट्स दङ भेरिएन्ट्स लाना भेरिएन्ट्स बेनि जि डिस्टेन्स बेयो गोजान जानो हागौ स' बेयो दावहायाव बाहायनाय मोनसे हाथियार बेनि हेफाजाबै माने सिगाङाव थानाय जि सुथुर बै सुथुरनि टैंक टपफोरखौ मा खालामनो हायो डेस्ट्रय खालामनो हागौ बा बबेबा जायगायाव पजिशन लानायखौ बै पजिशनखौ मा डेस्ट्रय खालामनो हायो बेबायदि सिस्टेम। ब्रह्मोस के ठीक पीछे लेफ्टिनेंट तुषार तोमर के नेतृत्व में 301 रॉकेट रेजिमेंट पिनाका से पिनाका मल्टी लॉकेट लॉन्चिंग सिस्टम की टुकड़ी आगे बढ़ रही है। स्वदेशी रूप से विकसित है। भगवान शिव के पौराणिक धनुष के नाम पर पिनाका अपार विनाशकारी शक्ति और लंबी दूरी की सटीकता का उदाहरण उसका परिचायक। And next, approaching the saluting base, BM-21 Agniban. Leading this impressive display is Captain Manoj Chonial of 213 Rocket Regiment. With a range of up to 40 kilometers, it remains a vital asset for targeting enemy positions, logistic hubs. And next coming in, integrated battlefield surveillance system. The system indigenously developed jointly by the Indian Army and Bharat Electronics Limited packs a punch with its ability to integrate all ground-based and aerial-based sensors on a common grid. Moving ahead on Kartavya Path is the indigenously developed 10-meter short-span bridging system proudly led by Major K. John Abraham of 9 Rapid Engineer Regiment and Captain Jagjit Singh of the 234 Armored Engineering Regiment. This advanced bridging system showcases India's commitment to self-reliance in defense technology. आकाश मिसाइलखौ नोंथांमोना नुदों थारैनो बे आकाश मिसाइला जाबाय मोनसे एयार डिफेन्स सिस्टेम बेखौ गुबुन प्लेटफर्मनिफ्राय लन्च खालामनो हागोन टेंकफोरनिफ्राय लन्च खालामनो हागोन T-72 T-90 बेफोरनिफ्राय लन्च खालामनो हागोन गुबुन बेबायदि लन्च खालामनो हानाय मोनसे मिसाइल बेयो बबेखानि बेयो मोनसे एन्टि मिसाइल सिस्टेम बेनि हेफाजाबै मा खालामनो हागोन माने हानिफ्राय सारफेस टु एयार मिसाइल माने अख्राङाव बिरना फैनाय जायखिजाया मुवाखौ बेजों मा खालामनो हागोन इन्टारसेप्ट खालामनो हागोन बे मोनसे आसलते बेलिस्टिक मिसाइल एयार डिफेन्स सिस्टेम बेयो माने बे गावबो बेलिस्टिक मिसाइल आरो गुबुन सुथुरनिफ्राय फैनाय जि बेलिस्टिक मिसाइल बेखौ बेजों गावख्लायनो हागोन आरो
बेनि रेन्जआ बहुत गोलाव 20 निफ्राय 30 किलोमिटार बेबायदि जानो हागौ देट मिन्स बेबो जाबाय मा दावहाथिलियाव बाहायनाय मिसाइल आरो बबेबा टेंकनि लोगो बेखौ फिट लागायना दोनगोन आरो सिगांथिं जुदि मोनसे फाइटार एयारक्राफ्ट फैदोंबा बेखौ मा खालामगोन बेजों गावख्लायनो हागोन बा गुबुन सोरबाफोर जुदि मिसाइल फैदोंबा बे मिसाइलखौबो मा खालामनो हागोन गावख्लायनो हागोन निश्चय And next we witness the impressive Akash weapon system, commanded by Lieutenant Himanshu Singh Chauhan from the 27 Air Defence Missile Regiment and Captain Shramishta Datta of 50 Lieutenant Air Defence. The regiment upholds the motto of the Army Air Defence, Akashe Shatru Jahi, which translates to defeat the enemy in the sky, highlighting its critical role in safeguarding India's airspace.